खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं खमथाफुर रायजोआ आसामनि मोनसेबो बाहागोआवनो दाजानाय नङा। बेखौ आख्रासनि दैदेनगिरिफ्राबो गावसोरनो मिथिखायो आरो बे बाथ्राखौ गावसोरनि गोसोखौ गोजोनहोनो थाखायसो बुंदों होनना फोरमायदों। मैया रबिबारखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बिथाङा बुंबावदों दि खमथाफुर रायजो दाबिनायखौ आसाम सरकाराबो माब्लाबाबो गनायनाय नङा। खमथाफुर रायजोआ जायोब्ला वेस्ट बेंगलाव जाथों, जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया होनना मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं गोबां बिबांनि ड्राग्स हमदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलिनि समाव कार्बि आलंनि दिलाइथिनिआलियाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 286 साफोन बिखबआव सोनानै लाबोनाय 3.5 किल'ग्राम हेर'इन ड्राग्स हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फालांगियाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसा हमनो हाबाय होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। थामथि रादाबाव दं हा मेला खुंफुंनायाव गोबां दालालिफोरा रायजो राजाफोरनिफ्राय रां लादों होनना अजद दैखांगासिनो दं होनना खौरांगिरिफोर सोंनायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बुंदों। हा मेलानि मुङाव सोरबा सुबुं मण्डला रां जाना खामानि मावोब्ला आरो सोरबा जुदि रां लानायनि प्रुफ होनो हायोब्ला साख्रिनिफ्राय लोगो लोगो सासपेन्ड खालामगोन आरो ओरैनो जुदि रां खाङालासिनो सोरबा जुदि आननेसेसारि अजद होयोब्ला जों आयेननि गेजेरजों साजा होगोन होनना मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम मानाव गेदेर रन्जित बसुमतारिया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आयेन बेरेखा खामानि मावग्रा सुबुंफोरखौ हमनाया पुलिसनि खामानिखा आरो बिथाङा फोरमायबावदों दि बिटिआर ओनसोलाव माब्लाबाबो दावराव एबा असान्थि जाहोनो हानाय नङा होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बे बाथ्राखौ खौरांगिरिया जेब्ला साथाम बर' दैदेनगिरिफोरखौ पुलिसा हमनायनि सोमोन्दै सोंथि सोंदोंमोन अब्ला बुंदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं दाखालि गंसे गारिया 100 मिटार गोजौ हाजोनिफ्राय गोग्लैनानै सानै मानसिफ्रा जायगायावनो जिउ गोमादों आरो 13 जन सुबुंफ्रा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों करिमगन्जनि बाथाबारियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला साथासुरा हाजोआव पिकनिक जाखांनानै हाजोनिफ्राय ओंखारबोनाय समाव बेलासिनि 3 बाजियाव बे जाथाया जानो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय जानाय गारिखौ टाटा मेजिक होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे गारिनि नम्बरखौ AS11CC3256 होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथायाव जिउ गोमा जानाय सानै सुबुंफोरनि मुंखौ फारियै आफ्तार हुसैन 16 बोसोर बैसोनि आरो बिश्वजित लहार 25 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि